बे कर'ना लकडाउनाबो जाबाय आय' आंनि हिन्जावाबो संसारखौ गन्दगल खालामबाय। नै माबा लाम्फासि गोलैथारसिगौसोमोन। बहा लोंनानै फैलायखो जौ फाग्ला हासुदैखौ दै फाग्लाखौ? ओइ सुप, नों सिरिथा। मा सिरिथा बेलाय? मा सिरिथा? नों आंनि हटेलाव जानानै बारा गन्दगल खालामबाय थाना नों सिरिथा। आं लोंदों, नोंहालाय मा नांजादों बे संसारावलाय? लोंदों मा नांजादों नङाहाय। खियाखो खामानि मावा दामानि मावा लोंनायल' सामफ्रामबो सुगानो गैया। आंखौसो संसार गन्दगल खालामदों होनदों, गावनो गन्दगल मानसियानो। नों गन्दगल खालामाखैबा माथो बेलाय? नोंनो गन्दगल खालामदों। बारा बखिबाय थानाहाय, दा रुवाजों देगासिनो देजागोन। बेफोरनो हिनजावफोरनि आखला, रुवाजों देनो नागिरलायनाय फिसायनि खर' बारग्रा। मानिथो बेलाय एसेबां बखिबाय थानाय? सोर सुखुनो नोंनि बे सभाबफोरखौलाय? सुखुनो लासिं सिं साला बिमा बिफानिफ्राय जेबो सम्पति लाना फैनो हायाखै बियो। आहा सम्पति नांगौ नोंनो? सम्पतिनि दावराव खालामदों? गोदोलाय माथो गोसो थोलायनाय समावलाय सम्पति नाङा आंनो, जेबो सम्पतिनि लबानो गैया आंनाव। नोंखौल' मोनबोथारथों आंनो, होमबानो जाथारबाय, संसारल' मोनजाथारनांगोन बेखौल' बुंनायमोन नों खोथाया। दानिया नायदो संसाराव हाबबाय साला, बेबादि आखल जाबाय नोंनि गियाना। औ जाबायथ' आरो, संसार हाबबाय बुजिबाय दिनै। सुनिबानि नोंखौसो हाबा लाफ्लाङा जारलासो मोनगारबाय आं। साला बिदिसो बुंबावदो नोङो? बेनो नोंनि गुबै आखुआ, सैथोजों मोजां मोनग्राया। आरो नुनो मोनबाय नोंनि आखलखौ गासैखौबो, बुजिजोब्बाय आं नोंनि बे आखलखौ। बुजिनो गासिबो आद्रा गैलिया। चुप एसेबां खोथा दं नोंनियाव, लेप एम्बु बालेबनि खोथा, एम्बु थेरेनि खोथा। सालिया सम्पति लाबोनो हायो हिनजावनि जादा। सम्पतिनिसो दावराव खालामबाय थादोंना नोङो? गाबोन खारसिगोनसो आं बे न'निफ्राय, थानो सुखुलिया आं बे न'हा। मावनानै जानो रोङोबालाय मानिथो सम्पति बेलाय? मावनानै जानो रोंबानो सम्पति आरजिनो हायो दानि जुगाव। जाय अलसिया बेनो हाया। थिगखौनो बुंदों नोङो। आं अलसियाना, बेखायनो बेबायदि जादों। जादोंथ' आरो नोङो, थिगखौनो बुंदों नोंबो। साला बिमा बिफाया धोरोमनि गुरु, आं न'आव थांबोला साहा खापसे जुमाय खापसेखौनो लोंहोहरा। जाबायहाय सिरि थादो, नोंनि बे आखलखौ आं सुखुलासो। गाबोननो न'आव खारनासो थाहैसिगोन आं। खारो ना मायो खारखालै दानो। नों खारोब्ला आंहा गोदान सोमोननायाव दंखायो नङा? बुजिखाबाय आं नोंनि बे मस्लबखौ। हिनजाव गदाय लानायनि प्लेनिंसो खालामगासिनो दं नोङो, आंखौ सैया खालामगासिनो दङ। औ खालामगासिनो दंथ' आरो, नोंबो खारगारदो दानो दिनैनो। बिमा बिफायाबो आंनो सम्पति हरखायाखै। मानसियानो मानो बिदि जाखो? हाबाब मा जाबाय थादों बिहामजो, मा जाबाय थादों? मानो इसिबां दावराव दावसि? नुवाखै हनै आयै, फाग्ला फिसा जुमाय लोंनानै फैनानै सम्पतिनिल' दावराव खालामफैबाय थायो। सामफ्रामबो सुखुनो मोनलिया आङो। ओइ फाग्ला गथ', मा खालामबाय थानाय जादों नोंहालाय? मा सामफ्रामबो सम्पति हा? मानसियानोथ' माबायदि जालांखो बियो? कल्था गरम सिस्टेमसो जालांबाय मानसियानो। लामाफ्राव मोदाय लोगो मोनबोदों खोमा। सोब मा मोदाय लोगो मोनबोला बायनांगौ जाखो? आंहालाय बिदिनोखासै सामफ्रामबो। मा बुंबावनो आयै, बेनि आखला बारानिफ्राय बारासिनसो जालांगासिनो दं। सानफा एफा जुमायखौ बिदिनो लोङै दावराव खालामफैबाय थायो। नै फिसा, नों एसे बुजिनो सोलोंदो ना। बिहामजोआ मालाय बेबादिनो नङा, खामानि दामानि मावनो गोरों रोंखा राखा। बेबादि बिहामजो मोननानै मा नांबावगौहाय फिसा? सिरथा नों आयै, सिरथा। नों जेबो बुजियालै, नों जेबो बुजिया आंनि संसारखौ। मोजाङै सोलोंबा सोलों नोङो आखलखौ, नङाबा बे न'निफ्राय जायगायासो गैया, नोङो होखारजासिगोनसो। बाब मा मानसि जाखोलै बिसोरो? आयौ बिखुनजोबो
बिहामजोबो लोगोसो जाजोब्बाय आयौ आं हारसिंसो नामासै थाङै थुङैलाय बुजिहाय बुजि संसार जानायाबो ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि नङाहाय बुजि दे आयै दे जाथ'बाय दे दिदि आंलाय थागोबा दे ओइ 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 थांसां माथो खालामबावनो आरो बुजिया सोमजिया उन्दै बैसोफ्रावनो हाबा जाबाय नालाय जेबोखौनो बुजिया दानि गथ'फ्रा नोंबाथाय नों आंबाथाय आं बोस्ला बोस्लि गावबागाव लाइन लाना खारो जेबो बुजिनो नागिरा बिमा बिफा बोसोनगिरिफोरनि बुजायनायखौबो जेबो खोनासंलिया लालिया गावसोरसो मास्टार मेडामफोर जाजोब्बाय बिमा बे फिसालाया जोंनि मान सनमान गासिबखौबो जाजोबथारसिगोनलै बिमा ओंहाय बिफा मा जाबावगोन नंबायसो आङो बुजायबाबो लाया माबायदि गथ' जाखो बियो मान सनमान जानानै खाथारसिगोन बे जोंखौ मानसिखौनोथ' अजानाव थाबिसफोर लायनानै माबा खालामनानै गोसो थिग खालामनांसिगोनलै बिमा हा नङा माथो दा बेबादिनो खालाममारनोसिगोनसो दां आंबो सानगासिनोसो गोसोआव सिं सिंनो नोंनोसो खिथानो होननानै सानदोंमोन आं नोंसो बुंग्रोबाय सिगांनो नै बिहामजो हाबाया था थांनो नागिरलायखो दालाय न'आव थांनि आयै न'आव थांनोसै आं हाबाब बिहामजो जि जाबाय दे बेफोरखौ जेबो साननांला थांनो नाङा ना आं बेसे सहायनो बिनि रागा बिनि आखल आखु गासिबो खालि सम्पतिनिल' सामफ्रामबो हाबाब्लाय हाबाब फाग्लि थांमारसिगोनसो नामा थाङाबा माथो नों बादि सान्ति गैयि सम्पतिनि दावराव बेबायदि न'खराव थानो बासै आं हाबाबले बेफोरखौ एसेबां सिरियास सानबायना आं जुमाय लोंनानै आं बेबायदि बुंफ्लांबाय बेफोरखौ निमाहा होदोलै निमाहा होदो ना निमाहा होदो नोङो बुंनाय समावबा बुंबाय सौसिबाय नोङो रागाफोरजों दे बिहामजो नोंबो बुजिदो एसे साननानै नायदो संसारखौ जि जाबाय बेयावनो गोरोबनानै संसारखौ जादो नोंबोथ' नोंसो मोसौ बेबायदि बखिनांगौ जायो नामा मा सम्पति हा दंखायो माथो न'फ्रावनो सम्पति गासिबो आंनिनो गोरोन्थि आइ आरो आफा गासिबो आंनि गोरोन्थि आं आंनि गोरोन्थिखौ निमाहा बिबाय दिनैनिफ्राय अनजालि नोंबो दिनै आंखौ निमाहा होनो नांगोन नों जि न'आव थांनो नागिरदों थांनांला दे आं दिनैनिफ्राय बेबादि जाला मोसौ जुमाय लोंनाया गारबा गार दिनिफ्राय